कुमारिकाटा आचार्य खुलमाव मेराथन खारनाय बादायलायनाय खुंदों। रान फर हेल्थ रान फर लाइफ थांखिजों कुमारिकाटा आचार्य खुलमाव मेराथन खारनाय बादायलायनाय खुंदों। रान फर हेल्थ रान फर लाइफ बे मोन्थोरखौ लानानै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा आचार्य खुलमाव फरायसाफोरनि गेजेराव गोलाव खारनाय एबा मेराथन रेस लादों। दिनै फुंबिलिनि 5 रिंगासो समनिफ्राय कुमारिकाटा युवा संघनिफ्राय जागायनानै कुमारिकाटा तिनिआलिसिम बेनिफ्राय कुमारिकाटा गोजौ गेजेरारि फरायसालिनि लांगोना मोखांसिम बे गोलाव खारनाय बादायलायनाया जायो। बिमा-बिफाफोरा गावसोरनि गथ'-गथायफोरखौ सोरांसि समावनो दोनफैनानै गोबां थुलुंगाखांहोदों। बे मेराथन खारनाय बादायलायनायाव 740निबो बांसिन फरायसा-फरायसुलिफोरा बाहागो लादों होननानै कुमारिकाटा आचार्य खुलमनि माताजी पूज्य साध्वी स्वरूप बिथाङा फोरमायथियो। बेजों लोगोसेनो कुमारिकाटा आचार्य खुलमाव गावनि देहाखौ गोख्रों लाखिनाय बायदि हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो होनना फोरमायथिबावो। जों गावनि देहाखौ गोख्रों लाखिनाय आरो समाजनि गेजेराव मोनसे सांग्रांथि होनाय थांखिजों दिनैनि समाव बे मेराथन खारनाय हाबाफारिखौ गिबि खेबनि थाखाय लानाय जादों होनना फोरमायथियो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां खोथाफोरखौ फोरमायथियो नर्थ इस्ट विं पतंजलि योगपीठ ट्रास्टनि गाहाय खुंथायारि मावख'गिरि माताजी आरो कुमारिकाटा आचार्य खुलमनि गाहाय फोरोंगिरि नौजार बसुमतारिया। एक्चुअली फार्स्ट टाइम आमार आचार्य खुलम कुमारिकाटात माराथन रेस अर्गानाइज करा होइसे सबर कारणे एटा भाल एटा एक्सपिरियेन्स एने आमार स्कुলত नर्मेल एडुकेशনৰ লগত আমি হেল্থ সেক্টৰটো বহুত ফোকাস কৰো মাৰাথন আজিৰ মাৰাথনটো এটা এক্সাম্পল ৰান ফৰ হেল্থ ৰান ফৰ লাইফ এটো আমাৰ আজিৰ থিম বাচ্চাবিলাক ইয়াত বহুত উৎসাহ দেখাইছে বহুত ভাল লাগিছে আমি एक्चुअली যিমান এক্সপেক্ট কৰিছিল তাতকে বেছি বাচ্চাবিলাকৰ এনাৰ্জেটিক প্লাস সাপোর্ট আমাক কৰিছে সো আমি আশা কৰোঁ যে ফিউচাৰতো পেৰেণ্টছবিলাক আমাক তেনেকৈ ছাপোৰ্ট কৰিব পেৰেণ্টছবিলাকক ৰাতিপুৱা সিহঁতে উঠি পিনি বাচ্চাবিলাকক স্পৰ্টত এৰিছে বহুত ভাল লাগিছে দেখি পিনি এনেকুৱা ছাপোৰ্ট পেৰেণ্টছ ষ্টুডেণ্টছ আৰু চব ফালৰ পৰা পালেহে আমি গ্ৰ' কৰিব পাৰিম চ' আমাৰ কমপ্লিট আশা আছে যে ফিউচাৰতো আমি তেনেকৈ ছাপোৰ্ট পাই থাকিম।